भलजों खान्थाल बेगरजों बाथोन एवदों आङो भल आरो खान्थाल बेगर ओमफ्राय बिथिंजाय मुला बेदरजों दालिजों रुनाय जेबो होआखै जेबो होआखै माने होदों संख्रि आरो रंल' होदों आरो बानलुबो होआखै डक्टरा आंखौ बानलु जानाङा होनना बुंदों नालाय बेनिखायनो बानलु होआखै आङो बेयावबो बानलुखौ थाइनै नामाल'सो होदों आङो नै बिदि फिसा फिसा दिनै बेखिनिजोंनो जानोसै गरम बोथोरावलाय माथो संलाबाय थानो न' लोगोफोर मोनसे मोननै संनायावनो बेसेबां मेंग्लिलाय एसे स्ट्रं खालामनानै लाग्रो नङाबा उनावहाय एसे प्रब्लेमफोर जानो नागिरो नांगौबा नोंसोर एसे रेस्ट ला देहाखौनो स्ट्रं खालामग्रो होननानै